गसाइगाव बिएड फरायसालिमा गसाइगावआ दिनै फेयारवेल काम फ्रेसार्स डे हाबाफारि लानायजों लोगोसे एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा गसाइगाव बिएड फरायसालिमाखौ सोरखारजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सायाव गोथौयै सावरायो। आरो दिपेन बर' बिथाङा बुङो दि बिटिआर ओनसोलाव गंनैसोल' बिएड फरायसालिमा थानायखाय गसाइगाव बिएड फरायसालिमाया जोबोद नोजोर होनो गोनां आरो सोरखारा प्रभिन्सियेलाइज खालामोब्ला गोबां रोखोमनि सुबिदा आरो फरायसालिमानि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ आरो फरायसालिमाखौ गोबां नांगौ जानायफोरखौ सुफुंनो हागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गसाइगाव बिएड फरायसालिमा गसाइगावखौ सोरखारजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव बोलो होफादों होननानैबो बिथाङा फोरमायहरदों। सार दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बिटिआर गोरोबथा सागानगिरि हिसाबै थाफानायनि उनाव दायो 6.3 दफायाव थानाय बायदियै प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि बाथ्रायाव आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय साननो गोनां जे बिएड कलेजआ जोंनि बिटिआर ओनसोलावहाय बाङाय थानायखाय बे गसाइगाव आरो गुबुनाव थानाय जे गुबुन मोनसे बिएड कलेज बेजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव नोंथांमोना माबायदि प्रेसाराइज खालामदों सरकारखौ? दिनै गसाइगाव बिएड कलेजनि फेयारवेल काम फ्रेसार्स डे बेयाव गोदानै जायफोर एडमिसन लाबाय बिथांमोनखौ बरायनाय आरो गोजाम फरायसाफोरखौ बिदाय होनाय बे मोनसे गोथार हाबाफारि आरो बेयाव बे कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बिथांजों लोगोसे गासैबो कलेजनि फेकाल्टि आरो निउ कामार्स स्टुडेन्टफोर गासैबो बाहागो लादों। आं गिबियावनो जायफोर निउ कामार्स बिथांमोनखौ बरायबाय आरो जायफोर अलरेडि गावबा गावनि कर्सखौ फोजोबबाय बिथांमोनखौ आङो जिउआव जाफुंसार जानायनि थाखाय आङो इसोरनियाव आं आर'ज गाबदों। गसाइगाव बिएड कलेजआ अलरेडि सिलभार जुबिलि क्रस खालामबाय। बियो दा गोरलै इन्स्टिटिउसन नंलिया, बेयो मोनसे प्रिमियार आरो सेन्टार अफ एक्सेलेन्स बे इन्स्टिटिउसना। आरो थांनाय 25 बोसोराव बे कलेजआ ससाइटियाव आरो सोलोंथाइनि बेलायाव जेरैबायदि सार्भिस होबोदों बे बिथिङाव बे मालाबाबो खम जायाखै। आरो बे इन्स्टिटिउसनखौ जोङो जेरैबायदि आगुनि माखासे जोंनि सोलोंथाइ जायफोर गोनां बेक्ति बा इन्टेलेक्सुयेल बिथांमोना जि उद्देश्यजों अबजेक्टिभजों गायसनदोंमोन दिनै बेयो जाफुंसार महर मोनदों। आरो बे इन्स्टिटिउसना थानायखायसोना जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बिएड कर्स लानानै आरो गुबुन गुबुन एरियायाव दिनै गावबा गावनि साख्रि बाख्रिजों लोगोसे समाज परिबर्तननि थाखाय हाबा मावनो थाखाय बिथांमोना गियान आरजिनानै बेखौ बाहायनो थाखाय खाबु मोनदों। गुबुन फारसेथिं जि बाथ्राखौ दायो बुंदों जे गसाइगाव बिएड कलेज बियो मोनसे दिनै सरकारजों माने दाबो लाजायाखै बा सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालायाखै। आरो बेखौ लानानै कलेज अथरिटिनिफ्राय प्रिन्सिपाल बा गभर्निं बडि आरो फेकाल्टिफ्रा जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां खेब रायलायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदों आरो जोङो मोनसे टारगेट आरो अबजेक्टिभ लानानै गसाइगाव बिएड कलेज आरो क'क्राझार ल' कलेज बे मोननै कलेजखौ स्पेसियेलि कनसिडारेसनाव प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै स्टेट गभर्नमेन्टनो जोङो चिफ मिनिस्टार बिथांनो आरो इडुकेसन मिनिस्टार बिथांनो जोङो प्लेस खालामदों। आरो जिहेथु बियो लवार आसामनि बा बिटिआरनि वान एन्ड अनलि जोंहा गोबां बिएड कलेज दङ, माखासे बिएड कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिथांमोना बेबायदि दाबि गैया। खिन्थु गसाइगाव बिएड कलेजआ फिउचार माखासे एजेन्डा दङ आरो फिउचारिस्टिक पलिसि थानायखायनो बिथांमोना लुबैदों जे गसाइगाव बिएड कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौ। आरो बे बेलायाव बिटिआर सुक्ति बायदियै बेखौ कनसिडार खालामनायनि मेटारखौ जोङो प्रेसार होदों। आरो सरकारनिफ्राय दायो बिथांमोना मोनसे जोंनो स्टेटमेन्ट बा मोनसे रिप्लाइ होदों जे जिहेथु बिएड कलेज बा ल' कलेज बेबायदि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि पलिसि सरकारनियाव गैथ'वा, बेखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेखौ माने फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनायनि गेजेरजों बे कलेजखौ मर डेभेलप खालामनायनि थाखाय बिथांमोना बिथांखि लागोन बेबायदि मोनसे एसुरेन्स होदों। नाथाय जोङो बेखौ गाराखै, गिभ आप खालामाखै। जिहेतु दायो बेयाव कम्प'जिट लार्निं फेसिलिटि डिएलएड थिसनबाय, टिडिसि कर्स थिसनबाय
दा बेखायनो बेखौ नर्मेल कलेजनि पर्यायाव लांनायनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे प्रक्रिया बे प्रक्रियाखौ जोङो फुलफिल खालामनो हायो नामा आरो बे मेटारखौ लानानै जोङो स्पेसियेलि कलेज अथ'रिटिनिफ्राय जोङो मोनसे टिम सरकारजों जोङो लानानै ज' उननि समाव सावरायगोन आरो मिजिंथिदों जे जोंनि जि मोनसे अबजेक्टिभ बियो फुलफिल जागोन आङो आसा खालामदों जे बे इनस्टिटिउसननि जि उननि जौगानायनि थाखाय आरो बे इनस्टिटिउसनाव जायफोरा माने कर्स लागोन बिथांमोना समाज माने डिग्रिल' लायाबासिनो सार्टिफिकेटल' लाङाबासिनो गावबा गावनि एरियायाव फरायसा फरायसुलिखौ फोरोंनायनि बेलायाव बा बिथांमोननि समाज जौगानाय परिबर्तननि बेलायाव जाहाथे सार्भिसखौ होगोन आं बेखौ मिजिंथिबाय।